Hai guys होनदो होन नों होनब्ला आं होनाखै Hai guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे फरायनायखौ बावहरनाय थाबाय एसेखौ नुवासै उनाव थानायखौ माने जों दिनै फेमिलि ब्लग भिडिअ बानायदों आरोना ओमफ्राय हरसे माने सानाव बानायनो सोलाबला आं दाना ओमफ्राय खोनागोन नालाय बिदिनो दिनैहाय ओरैनो माबा जिरायनानै दं नालाय ओमफ्राय भिडिअ बानायबाय आरो ओरैनो ओमफ्राय सोरबा सोरबा ओरै होननानै सोंहरो आरो मा होनो माबोरैबा बोरैबा होनना सोंहरोमोन माने आं कमेन्टखौ नायबासो मिन्थिसिगोन आरोना ओमफ्रायो माबाया जोंना आजाया राजा मोनखो ना रानि मोनखो ओमफ्रायो मोनमारबाय नामा आब' ओमफ्रायो बेसेबां गोबाव जाखो बिदि होनना सोंहरो आरोना औ मोनमारबाय नायदो आजाखौ नायदो राजा मोनबाय आरोना जोंहा ओमफ्राय दामानि भिडिअखौबो लाबोथाराखै आङो ओमफ्राय दायो ओरैनो जिरायनानै दं नालाय ओमफ्रायो बिदिनो भिडिअ बानायनो लुगैगासिनोखा आरोना आङो ओमफ्राय मा भिडिअ बानायनि बिदि जाबाय थादों दे नों माबा होनहर आंनि चेनेलाव माबा मोनसे बुंहर दे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनहरब्रा दे नों होनबा एसे बारायगोन खोमा माने आंहा दामानि माबायानो साबस्क्राइबारानो बारायथाराखै आरोना ओमफ्राय भिउआबो जाथारा ओमफ्राय साबस्क्राइब खालामनायफोराबो आनसाबस्क्राइब खालामहरफिनलायो जि अयनायसो साबस्क्राइब खालामो मानि थाखाय खालामोथाय मिन्थिया ओमफ्राय मानि थाखाय आनसाबस्क्राइब खालामो मिन्थिया मानो खालामना होयोथाय बिदि ओमफ्राय मालायफोरनिफ्राय बिदि थाब बारायलाङो ओमफ्राय आंना खमायलांबायसो दायो ना बारायनो रोंला ना बारायनो रोङा ना आंना आं मिथियाना नोंनि चेनेलखौ आं नायानोबा मालायफोरना बारायो आंना खमायबाय थायो जि दुखु मोनखायो आं ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होनायफ्राबो आनसाबस्क्राइब खालामनानै होफिनजोबो आरोना जाय साबस्क्राइब खालामाखै ओरैनो भिडिअखौल' नायबाय थायो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय बिदि साबस्क्राइबारा आंहा जुदि बारायबाय थायोना होमबाथाय बिराद गोसो जायो जे भिडिअखौ थाब लाबोबाय थानो मोनसे भिडिअ लाबा आङो साबस्क्राइबारा बारायगोन भिउआ बारायगोन बिदि सानबाय थायो आरोना गोसोआवहाय ओमफ्राय खमायलांफिनबाथाय है भिडिअ बानायथारलाहां माबा भिउबो जाया साबस्क्राइबाराबो खमायलांबाय थाखायो भिडिअ बानायलाहां बिदि सानो आङो होमबाबो मालाबा इन्टारेस्ट जानानै बानायो आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर जाय खालामाखै जाय गोदान नायग्राफोर बे भिडिअआव थाखाथारामोन आरोना ओमफ्राय आं बेंबाय थानानैसो होमबाबो नाया बियो केमेरायाव नाया केमेरा नायनो लाजियो ओमफ्राय थाफानोबो लाजियो ओमफ्राय आं माबा भिडिअ खालामबा बेखौ थगायसै आरोना ओरैनो आं भिडिअ होआथ' ओरैनोसो खालामनायदों बिदि होननानै ओमफ्रायो थाफासिगोन आरो आजाया उन्दुदोंना जोंना आजाया उन्दुदोंसोना उन्दुयोल' आरो जि मोजां हायावसो जिरायनानै दंलायो आरोना जोङो हायावसो थान्दा जायो नालाय ओंखायनो हायाव जिरायनानै थादों जोंहा मानो नै फट' साफायलायनो नागिरगासिनो नुबाय आजायालाय गावसोरल' थाखुमाबाय आजाखौ नुवासै आजायालाय आजा खाथियाव फैगासिनो दा दानि फट' साफायलायनो नागिरदोंमोन आजा नाहरदो ओरै दे जि मोजां नुखाबाय नैबेहा मालाय फिसालाखौ बामगासिनो नै हरनि भिडिअ नालाय ओमफ्राय अबेबा खोमसि नै मोजांखौनो नुवाखै अ मेगन नायबाय
मेगन नायबाय सिखारसिगोन नालाय फिसालाखौ बामनानै सिखारदो सिखारदो रायलायगासिनो ओइ मानबिर मानबिर सिखारदो सिखारबाय दे नायहांदों सिखारदोलाय नायहांदों मा जानाय मा खोथिया फोजेनदों नै मारै जाखो र'